बिटिआर एकर्डनि उनाव शान्तिनि परिबेश फैदों होननाय बाथ्राखौ बुंनो बे लाजिनांगौ ना थांखिया जेबो गैया। बे कालुगाव सुबाइझारा जाहैबाय जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि समष्टि। दा बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव खारबाय थानांगौ, गावनि समष्टियाव बे हाबनो हाया। बे हिसाबैनो जोङो प्राइमारिखौ नैबेहाय जागायजेनबाय आरोखि। आङो दङ हिसाबै माने आङो नेतृत्व लानानै बे प्राइमारिखौ आं हाबबाय थानो थाखाय माने दायित्व लादों। जोंना सेंग्राफ्राबो इयुथनि सेंग्राफ्रा माने बिसोरबो जनानै थाबाय थानाय जाबाय। हाग्रामा सारनि समष्टियाव रावबो हाबथारलिया बे बाथ्राखौ बुंनायखाय दे नंगौ, बाथ्रायाथ' नंथारगौ। जोङो जुदि जनानै थाबाय थायोबा जोंना रायजो राजाफ्राबो माने बोरैबा बोरैबि मोनबाय, बुंफायबाय थायो आंखौ। दा बे हिसाबै दिनै जों जागायजेनबाय आरोखि कालुगाव सुबाइझार बे प्राइमारिखौ जों हाबनो आरम्भ खालामबाय। दा मालाय इउपिपिएल हाबबाय थायो, बिजेपिआबो सिरि सिरि हाबबाय थायो, खिन्थु जों बिनिनो माने पार्टि जाखानानै जों माबोरै जनानै थाबाय थानांगौ। ओरैनो रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दंगासिनो दं। जोंनि मोखां नायनो लुबैयो, लिडारनि मोखां नायनो लुबैयो, मोगा मोगि जानो लुबैयो। बे सुबिदाखौ जों खालामना होनांगौखाय बे प्राइमारि बेसिसाव हाबनो जों आरम्भ खालामदों। जोङो समाजारि बिजोङाव नुनो मोनबाय थादों इउपिपिएलनिफ्रा हाग्रामा महिलारिया बिटिसिनि सिट जाफैफिनोब्ला माने असान्ति जाफिनगोन होनना बुङो। दा थारैनो असान्तिया बिटिसिखौ एकर्ड खालामनायनि उननिफ्राय जोंनाव असान्ति गैखाया। डेभेलपमेन्टसो दंमोन, उन्नयनसो दंमोन, असान्तिनि परिबेश गैखायामोन जोंनाव। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा बे माखासे हाग्रा ओनसोलाव दासिमबो असान्तिनि परिबेश दङ होननानै आरो सोरबा सोरबा ठिकादार, सोरबा सोरबा मालिकफोरनिफ्राय जे दाबि धमखि दंबावो, बिसिनि खाथियाव दंबावो, बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै बिथाङा सेकेन्ड टाइम एकर्ड खालामनायनि पलिसिखौ हाग्रामा महिलारियासो लादोंमोन। आरो गासिबो प्लेन पलिसिखौ खालामखाजोब्बायमोन। जेनेबा स्कुल कलेज प्राइभेट जानानै दङ, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा सानदों। आरो उन्नयननि खामानि मावनो थाखाय जोंहा बांसिन अनसुंथाइ नांगौ, बिनि पलिसि लादोंमोन। खिन्थु गोजौआव थानाय माखासे चक्रान्तकारिफ्रा हाग्रामा महिलारिनि आखाइजों खालायालासिनो प्रमद बर'खौ माने फिल्डआव गोबां रायजो राजा लानानै न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै स्ल'गान होनानै आन्दलन खालामनायखौ नुनानै बेखौ थिखांनानै लांदों। दिनै प्रमद बर'आ लाजिनांगौ जे दिनै जोंनि बिटिआर एकर्डनि उनाव शान्तिनि परिबेश फैदों होननाय बाथ्राखौ बुंनो बे लाजिनांगौ। बे एकर्डआ हाग्रामा महिलारि खालामनो लानाय एकर्डसोमोन। उनाव बे एकर्डआव हाग्रामा महिलारिया जिबायदि प्लेन पलिसि लादोंमोन, बेखौ थल' थिंग्रिं खालामनायाव हाग्रामा महिलारिया बे एकर्डखौ खालामालासिनो दोनथ'नाया मोजां होननानै बुंबावदोंमोनसो। खिन्थु प्रमद बर'आ अधैर्ज जानानै गाव सिफ जाफैनो गोसो जानानै बे एकर्डखौ खालामदों। दिनै जे परिबेश, बे परिबेशआ माने हाग्रामा महिलारिनि सिन्थानि गेजेरजों फैनाय परिबेशसो। असान्तिमूलक जे परिबेश दङमोन, जोंहा एनडिएफबिफ्रा हाग्रायाव दङमोन, बिसोरखौ लाबोनानै एखेलगे जोङो बिटिसिखौ सासन खालामसै होननानै सिन्था खालामनानै लानाय पलिसिसोमोन। प्रमद बर'आ दिनै दुगाखौ दाख्लामथों, बिनि खुनु क्रेडिट गैया। खिन्थु बे दफायाव एकर्डनि जे दफा, बे साक्सेस जायैनि खारना प्रमद बर', बेखौनो बे गनायनानै लाथों। आं हायाखिसै, आं स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै। हाग्रामा महिलारिया जिखिनि जौगानायनि खामानि मावदों, बिनि बादै आं जेबो खालामनो हायाखिसै होननानै बे गनायनानै लाथों, बेखौनो आं खावलायो।